कौटि कौटि जिअ सिम बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। जिअ सिमनि रिचार्ज एबा बेसेन बांनायनि गेजेरावनो मोनसे जर'खा अफार। नोंथाङा जिअ सिम बाहायो नामा? नोंथाङा जिअ सिम बाहायोब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नंगौ, जिअ सिम बाहायग्रा कौटि कौटि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। जिअ सिमनि थाखाय मोनसे जर'खा अफार होनाय जादों। जुदि नोंथाङा 50 रांनि रिचार्जआव सिमा गैयै 5G डाटा मोनगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला 101 रांनि प्लानाव 6GB आरो 4G लोगोसे सिमा गैयै डाटा मोननो हागोन। 150 रांनि प्लानाव नोंथाङा 5G आनलिमिटेड डाटा मोननो हागोन। जिअ'आ बे मोनथाम प्लानफोराव स्पेशल अफार होदों। 51, 101 आरो 150 रांनि डाटायाव जर'खा अफार होदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।